सुमफ्राम नाथाम होनो नै बरिया मोननानै दं। आरियाव दंबावोसो नै गरमालाय दंबावोसो नै गोजौआवबो सिरिजोबबावबायसो नै हनै नै गरमाबो गरमखा अयथासार खाना लांजोबनायसैलाय न'आव जाहैसै जारौ जारौल' नै दंबावो माथो नै ओरैबो नै बोरै जाखो फुलालासो माथो नै हायावबो द्लाम सिरिबायलै नै नै सिरिलाजोब्बाय गोरलै गोरलैबो दं नै खम गोदै जागोन बियो सान्दुं दुंनायाव लांनानै जाहैनां